14 नं चिरां दुवाराव जोङो हानायमानि बिपिएफखौ सुइट आउट खालामनायनि थाखाय प्रजेक्ट लागासिनो दङ। जों सानदों माखासे जोंहा बिपिएफनि गामि दंबावो, बे बिपिएफनि गामिफोराव जों माबोरै हाबनो हागोन बेफोरखौ लानानैनो जोङो बेबस्था लागासिनो दङ। दिनैनि मेइन उद्देश्यआ जादों जोंहा बुथ कमिटिनि मिटिंनि गेजेरजों बबे बुथआव माबायदि आपडेट जागासिनो दङ, बबे माबायदि जोंनि गुबै खामानिया जादों बुथ कमिटि, गतिके बेफोरखौनो जों मावगासिनो दङ। आरो माखासे इन्टारनेल पलिसिफोरखौथ' मिडियायाव रायलायनो उसुबिदा, गतिके गासैबो बिथिङा मोजाङै मोजां थांगासिनो दङ। देरहानायाथ' जोंहा 100% देरहाखागोन, बेयाव देरहानाय बाथ्राखौ सानाखै। जोंनि साननाया जादों बिपिएफखौ माबोरै नैबे समस्तिनिफ्राय सुइप आउट खालामनो हागोन, बेनो मेइन उद्देश्य। बेसेबांसो सम लागोन सार? बाइ इलेक्सनाव बिसोरो गावसोरनि अस्तित्वखौ दोननो थाखाय केन्डिडेट होदों, बेल' बिसोरना टारगेटआ। दा दुरबलतायाथ' बिसोरना बहुद दुरबल दंखासै, बेखौ जों बुङोबाबो जायो। माखासे गागि दैदेनगिरिफोर दंबावो, थेख्लानो गागि होननानैथ' बुंजाया, एसे थाम्फै देवानि सानैसो दंबावो। बेफोरखौ माबायदि फोजोबनो हायो नायनो। रिहन दैमारि बिथाङा 4 बोसोराव नोंथांनि रायजो राजानि इलेक्सननि सिगां मावफुंजायाखै। आं माबायदि प्रतिश्रुतिनि बाथ्रा बुंदों मिथिया, बिथांखौ माबे प्रतिश्रुतिनि बाथ्रा बुंदों बेखौ सोंग्रोबानो जाबाय। मानोना जोंनि मेनिफेस्ट'नि 90% जोङो मावफुंजोब्बाय, 10%सो दंबावो। बेफोर स्वाभाबिक, 100% मावनो हानाया गोरलै खोथा नङा, जेराव 90% माने 100% होननानै हमना लानो हायो। बिक्रम दैमारिया जे राकेश ब्रह्मनि जे बिफाननि जि अमा राननाय, बेखौ सासे सरासनस्रा सुबुंनिफ्राय बाखि लानानै रानदों। बिक्रम दैमारिया गावनो गोरोन्थाइ नांनाय अमा फिसा बायदि जानानै दङ, आरो जोंनि मा होनो डिपार्टमेन्टनि सायाव बुंनायनि बेहा मा मोन्थाय दङ? गावनो गोरोन्थाइ नांनाय अमा गेन्द्रा बायदिसोखा। बिथांनि केन्डिडेट जर'ख बसुमतारिया बुंदों जर'खखौ मोनसे गुफुर लेखायावसो एग्रिमेन्ट खालामदों होननानै। गुफुर लेखायाव एग्रिमेन्ट खालामोब्ला दिनै गहपुरसिम 60टा समस्तिया माबोरै जानानै थांनो फैखो? अलरेडि जोंनियावहाय 60टा समस्ति जानो थांनायनि बेबस्था जागासिनो दङ। गहपुरसिम जे बे जाबाय, गहपुराव थांनानै बे बाथ्राखौ बुंहैथों, हासिब लानानै गहपुरनि बिमाफोरजों होसोजागोन ना होसोजाया सुद्र बिथाङा।